हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन वाट्सएपआव मेटा A1 ओंखारनायनि सायाव माबोरै मेटा A1 ओंखारनायखौ माबोरै रिमुभ खालामगोन बिनि बागै सावरायनाय आरोना। ओमफ्राय जायफोरा भिडिअखौ नायदोंब्ला अननानै जायफोरा रोंखानाय एबा गोरोंखा बेफोरनि थाखाय आं बानायनाय जायाखै, जायफोरा रोङाखै आं बिसोरनि थाखाय बानायनाय जादों आरोना। स' लोगोफोर, अब्ला नोंथांमोना आं भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। गिबियावनो आङो दायो वाट्सएपखौ आपडेट खालामनो थाखाय प्ले स्ट'राव फैबाय। नोंथांमोनाबो आपडेट खालामना लादो जुदि आपडेट सिखारोब्ला। दायो आंना नै वाट्सएपखौ आपडेट खालामना लानांगौ, बेनि थाखाय आङो दायो आपडेट खालामना लाग्रोनाय जाबाय आरोना आङो प्ले स्ट'रनिफ्राय। दा जों डाइरेक्ट वाट्सएपआव थुदो। दाना नैबिदि मेटा A1नि नैबिदि सिम्बल सिखारो आरोना। बे सिम्बलखौ जोङो माबोरै रिमुभ खालामगोन अब्ला नायलांदो नोंथां। अब्ला जों दाना वाट्सएपनि गोजौथाराव थानाय थ्रि डटखौ जोङो खनसे क्लिक खालामदो। बेनि उनाव जोङो सेटिं लिरनाय दंना, बे सेटिंआव खनसे क्लिक खालामदो। सेटिंनि उनाव नैबे सार्टआव खनसे क्लिक खालामदो। जुदि नोंथांमोननि मबाइलाव नैबिदि गोथांखौ अन खालामजानाय दङब्ला बेखौ अफ खालामदो आरोना। मेटा A1 अपसन ओंखारदोंब्ला आंनिया दाहाय नै मेटा A1नि जेबो अपसन गैया, बेनिखायनो आं जेबो दा अन खालामनाय जेबो गोनांथि गैला आरोना। दायो आङो बेक फैफिननानै वाट्सएप एप्सआव आं दायो फैफिनबाय आरोना। दायो आं फैनानै नोंथांमोना नै नुबाय दा नै मेटा A1नि अपसना दङ। जों दायो बिनि खामानिखौ जों दाबो मावनो हायाखै। अब्ला जों दायो मोनसे खामानि मावना लानांगोन आरोना लोगोफोर। बेबादिखौ क्लिक खालामोब्ला नोंथांमोना नुगोन नै बेबादि ओंखारनाय नुगोन आरोना। जुदि नोंथांमोना बिदि ओंखारनाय दङब्ला नोंथांमोना नैबे मोनसे खामानिखौ मावना ला आरोना। आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दिन्थिनो नाजागासिनो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो जोङो दायो क्रम ब्राउजाराव फैदो। क्रम ब्राउजारखौ जोङो क्लिक खालामदो। ओमफ्राय दायो नैबेहाय सार्च खालामदो वाट्सएप अल होननानै, माने फुराना वाट्सएपखौ बेहाय सार्च खालामनांगौ आरोना। वाट्सएप अल होननानै दायो आङो सार्च खालामबाय नै। दा आङो वाट्सएप अल होननानै सार्च खालामबाय आरोना। दायो आङो क्लिक खालामनोसै। अल माने गोजाम आरोना। दा आं क्लिक खालामबाय। नै दायो पेजआ गेवबाय आरोना। दा नैबे आंनि गाहायनि रेड कालारजों गल बोनायाव बेहाय खनसे क्लिक खालामना नायदो आरोना लोगोफोर। बे आं दा क्लिक खालामबाय। दा नैबिदि पेजआ गेवबाय आरोना। अब्ला गाहायाव नायदो नै बेवहाय गासै मोनबा दङ आरोना। नै मोनबा माने बेहाय आलदा आलदा कुवालिटिनि MB दङ आरोना। बबे मोनसे MBनि कुवालिटिखौ नोङो डाउनलड खालामनो। दायो आङो नैबे गाहायथारनिखौ एकदम ल' अपसन माने ल' MBखौ आं दायो डाउनलड खालामबाय आरोना। दा आं क्लिक थुबाय। दा नैबादि एन्टारप्रेस फैबाय आरोना। नोंथांमोना नायलांदो नैबे दङ नै। दा ओंखारबाय नै। दायो नैबे आङो डाउनलडआव आं खनसे क्लिक खालामना होनोसै। नैबे गोजौआव ओंखारबाय नै डिटेल्सआव थुदो आरोना जोङो। जादोंना जायाखै दायो नै आंनिया खारबाय आरोना नोंथांमोन। दायो फाइनाल साक्सेसफुल जादों जायाखै नोंथांमोना नायलांदो। फाइनालि लोगोफोर दायो डाउनलडआ साक्सेसफुल जाबाय। दायो आङो क्लिक खालामना नायनोसै आपडेट जानांगोन ना जानाङा, नोंथांमोना नायलांदो। दायो आङो क्लिक खालामबाय लोगोफोर। नै दायो नै आपडेट बिदों। बे आपडेट बिनायाव जोङो दायो खनसे क्लिक खालामना होबानो जोंना आपडेट जाबाय वाट्सएपआ। दा नायदो नै लोगोफोर, दायो आपडेट जाबाय। दा जोंना नै अपेन ओंखारबाय। बे अपेनाव क्लिक खालामदो। जों दा मा होबावनांगौ नोंथांमोना नायलांदो। नै दा इंलिस सेलेक्ट खालामदो। नोंथांमोना गोदाननि बादि एप्लाइ खालामफिनबानो जाबाय आरो। बे मबाइल नाम्बार होदो। नै आइ एग्रि होनना बुंदों, बेहाय एग्रियाव होदो, एलाव होदो। नोंथांमोना रोंगासिगौ बे मबाइल दा आं मबाइल नाम्बारखौ एप्लाइ खालामबाय। दा मा ओंखारनो नायदो। मबाइल नाम्बार एप्लाइ खालामखांनायनि उनाव OTP फैगोन। OTPआ अट'मेटिक गावनो चेकिं जाखागोन आरो। दा नै OTPआ फैगोन आरोना लोगोफोर। डाइरेक्ट चेकिं जाबाय नै OTP डाइरेक्ट अट'मेटिक आरोना लोगोफोर। दायो आंना नै कमप्लिट जाबाय OTPआबो। फाइनालि लोगोफोर नै दायो आंना भेरिफाइ जाबाय। एलाव होदो आरोना दायो। ओमफ्राय एलाव होदो। नै एलाव थुबाय थाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय नै दायो सिगांनि आंनि गासिबो दोननाय प्रफाइल दोननायफोरा बेहाय सिखार फैजोबसिगोन आरोना। नोंथांमोना नायदो। बेखौथ' आंनो नाङा, स्किप होबानो जाबाय। दायो आङो स्किप खालामनोसै। स्किप खालामबाय। नै दायो आंनि सिगांनि प्रफाइल दोननायफ्रा बेहाय ओंखारफैजोब्बाय आरोना, मा लिरना दोनदोंमोन। ओमफ्राय बेहाय दायो फैजोब्बाय आरोना। अब्ला दायो फाइनालि साक्सेसफुल जादोंना जायाखै नोंथांमोना नायदो। रिमुभ जादोंना जायाखै। दा फाइनालि साक्सेसफुल जादोंना जायाखै नोंथांमोना नुसिगोन आरोना। नै दायो नायदो लोगोफोर, मेटा A1 अपसन ओंखारनाया गैलिया आरोना। नैबे केमेरानि खाथियावनो थाजोबदोंमोन आरोना। बेहाय मेटा A1 दंमोन, दायोबो गैलिया आरोना, रिमुभ जाबाय। बेहाय मेटा A1 ओंखारनाय दंमोन ना, दा बेहाय रिमुभ जाबाय आरोना। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर रोङाखैब्ला बेबायदि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो सोलोंब्ला माने फाइनालि नोंथांमोनाबो 100% साक्सेसफुल जागोन। अब्ला
दायो नोंथांमोना नुबायना आंनि भिडिअनि गेजेरजों लाइभ प्रुफ देखायनायखौ नैबेहाय दङमोन मेथाइ A1 नङा होमबा ओमफ्राय ओंखारनाय दंमोन दायो आंनिया रिमुभ जाबाय आरोना गैला केनसेल खालामबाय आङो बेखौ रिमुभ खालामबाय दा फाइनालि लोगोफोर 100% साक्सेसफुल जाबाय आंनिया मेथाइ A1 अपसन ओंखारनाया दायो गैला माने गोमोरबाय आरोना बेबादि खालामबानो नोंथांमोनाबो जुदि 100% नोंथांमोननियाबो खामानि होगोन एबा जाफुंगोन आरोना आं बेखौनो नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं फोरमायहरबाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।